जौ गोरान बथल मोननाय जादों। नंगौ आं दायो दङ क'क्राझार सोहोरनि साखाथियाव थानाय गार्लस कलेज थामहिनबा हिन्जावसाफोरनि फरायसालिमायावहा दा बेयावहा बिथांमोना गोबां हाबाफारि लानाय नुदों बायदि बायदि हाबाफारि लानाय नुदों। दा बे समाव गोबां माने जाय हाबाफारिखौ नोंथांमोना नायनायनि उनाव गोमोहाबगोन एबा गोमोथाव जागोन बे हाबाफारिया गोबां हाबाफारि लादों। बेयावहा बिथांमोना बेनारावहा लिरदों थामथि बर' दोरोङारि जानाय लोंनाय फोरबो थामहिनबा फुड फेस्टिभेल। बेयाव थामथि जाबाय बिथांमोना सेथि नैथि थामथि बे फैयै फैयै दिनै थामथि बोसोराव आगान होबाय। बे समाव बिथांमोना गोबां टिफिनावहा माखासे जानाय आदार लादों। गोबां बाहागोनि आदार लाखिनायखौ नुनो मोननाय जादों। गासैबो बर' दोरोङारि जानाय आदारखौ जों नुनो मोनदों। बे समाव नोंथांमोननो जों मोनफा मोनफा टिफिननिफ्राय एबा आबजाबनिफ्राय बेखेवना जों दिन्थिनो नाजागोन। बे समाव आं केमेरा पार्सनखौ गासैबो बे जानाय आदारफोरखौ मा फरायसुलि बिथांमोना संजों आरो माबोरै संदों जोंबो नोंथांमोनखौ मिथिहोनो नाजागोन। बे समाव जों फारफ्रोमथिंनिफ्रायबो नोंथांमोनखौ जों बड'लेण्ड बुब्लि नायगिरि नोंथांमोनखौ जों दिन्थिलांनो नाजागोन। गिबियावनो जों बेयावहा नुना मोन्दों जोसा ओंखाम। बे जोसा ओंखामखौबो नों आं संनाय नङा। बेयाव बे क'क्राझार गार्लस कलेजनि फरायसुलि बिथांमोनानो दोरोङारिजों संनानै बे हाबाफारिखौ लाफुंदों। बे जोसा ओंखामखौ सोर संदोंमोन ओरैनो? जों साथाम लोगो माबोरैहाय संदों बेखौ? माइरंखौ सुबाय सुनानै कुकाराव होबाय होनानै ओमफ्राय माने संबाय आरोना दै होनानै जखा नायनानै। निस्सय बेयावहा फोरमायबाय जे बिथांमोना जोसा ओंखामखौ माबोरैहाय संदोंमोन। आरो नेक्स्ट आरो दा बेयावहा दङ थालिर फस्लाजों दाउ। थालिर फस्लाजों दाउ संनायबो लादों बिथांमोना। बेखौ सोर संदोंमोन ओरैनो? बेखौबो साथाम लोगो नांनानै संदों। साथामजों नोंथांमोना साथामानो संदों। बेखौबो बिसोर साथामानो होननानै बुंदों। आरो लोगोसे बेवहा जों आरोबाव टिफिनावहा फिथा नुनो मोन्दों। बे फिथानि मुंखौ बिथांमोननिफ्राय जों मिथिनो नाजागोन। बे फिथानि मुंखौ मा बुंदों? नैबे थावजों सावनाया आखाइजों दिन्थिनो हागोन नामा? बे थावजों सावनाया एन्थाब ओमफ्राय नैबे गोराना माबा सिथाव। थावजों बेयावहा आं नोंथांमोननो देखायनो नाजागोन। बेखौ एन्थाब होनना बुंदों थावजों सावनाय आरो बेखौ फिथा सिथाव होनना बुंदों। दा गोबाङाव गोबां बुंनो हागौ आरो फैबाय थायो। आरो नेक्स्टखौ जों मिथिहोनो नाजागोन। बेयावहा जों आरोबाव माबा मोनसे गुल गुल फिथा सावनाय नुदों। बेखौ मा बुङो बिथांमोननिफ्रायनो जों मिथिनो लानो मा फिथा बुङो बेखौ? लावदुम फिथा। बेयाव माजों सावनाय जादों बे लावदुम फिथाखौ? बेवहाय सिबिं सिनि ओमफ्राय माइरंजों सावनाय जादों। नंगौ बेयावहा लिरनाय दंखायो बेबो बर'निनो मोनसे जाग्रा फिथा लावदुम होनना बुंनाय जादों। नोंथांमोना गोबाङानो मोनजाबाय जानो हागौ। आरो जों गुबुन फारसेथिं थांबावनि दा बेयावबो जों माबा मोनसे फिथा नुनो मोन्दों। बेखौ मा बुङो जों मिथिनो लानो। बेखौ मा फिथा होनना बुङो? फिथा सिथाव होनना बुङो। बेखौ फिथा सिथाव होनना बुंदों बिथांमोना। लिरनायबो दंखायो गाहायाव सिथाव। आरो नेक्स्ट जों आरोबाव बे समाव जों फैनोसै ओंख्रिनि बेलायावहा। बेयाव जों ओंख्रिबो नुना मोनदों। बे ओंख्रिया मा ओंख्रि ओरैनो? अनलाजों मेवाइजों बियो। माजों? अनला मेवाइ। सोर संदोंमोन बेखौ? बेखौ जों सानै संदों। मा होनानै संनाय जादों बेवहाय? मा होनोमोनलाय माइरंखौहाय 15 मिनिटसो सोमबाय ओमफ्राय बिनि उनावहाय मा होनोमोनलाय बे माबाखौ देनानै लाबाय ओमफ्राय माबाखौहाय अनलाखौ मेवाइखौ मोजां एवबाय बिनि उनाव दैयावहाय लगायनानै मोजाङै संनोसै। नोंथांमोना बे कलेजावसो फार्स्ट संदों ना न'आवबो संखायो नोंथांमोना? एखमबा सङो एखमबा। निस्सय बे समाव बिथांमोना फोरमायदों न'आवबो सङोनो। बे दिन्थिनायल' नङा न'आवबो मावो। आरो बुंखानांगोन जोंनि बर' माखासे लाइमोनफोरा गासैयावबो आखा फाखा। थेवब्लाबो जों आरोबाव सोंदों बेयावहा मा ओंख्रि दङ ओरैनो? बेयाव अनलाजों दाउजों। खेवनो हागोन नामा? बेयावहा मा दङ? बेवहाय अनला बेनिफ्राय दाउ दङ। लकेल दाउ। दाउआ मा बयलार ना लकेल? लकेल दाउ। माबोरै संखो बेखौ? बेखौहाय सिगाङाव माइरंखौ सोमनानै लाबाय। बेनि उनावहाय दसे बोखारनानै दै सरगार होबाय। बेनि उनावहाय बेदरखौ एवबाय सारायाव। बेनिफ्राय गोदौ होबाय। बेनिफ्राय बे सोमनानै लानाय माइरंखौ उवालाव देनानै अन गुन्दैखौ होबाय आरो बिनि उनाव माखासे बिदिनो दुन्दिया बायदिसिना मस्ला मस्लि होनानै माबाबाय आरो। बेयाव थावजों संनाय ना खारैजों संनाय? बेवहाय खारैजों संदों जोङो। बेनिफ्राय बेदरजों संनायनिखाय बेखौ थाव एसेबो होनाय जादों आरो। निस्सय बेयावहा आबुं फोरमायबाय जे अनलाखौ बिथांमोना माबोरै संदों। दा बेयावहा आरोबाव जों जोसा ओंखामखौ दहैनो दिन्थिबाय। जों नेक्स्ट आरो फैबावनोसै बेयावहा मा दङ बे थेमायाव ओरैनो? नाफाम। माने माबायदिहाय संखो बेखौ नोंथांमोना? बेखौहायो बानलु सामब्रामखौहायो एवग्रोबाय थावआवहायो ओमफ्रायो
बेनि उनावहाय नाफामखौ होसनबाय एसे एवना लानानै दै होबाय बे नाफाम संनाया बेनो गिबिसिन ना न'आवनो संखायो नोंसोरो? न'आवबो मालाबा मालाबा संखायो निश्चय बे समाव बिथांमोना नाफामबो संनानै दिन्थिनायखौ जों नुनो मोन्दों बिथांमोना न'आवबो संखायो होनना बुंदों दिन्थिनायल' नङा बिथांमोना न'आवबो खामानियावहा रोंखा फाखा बेयाव आरोबाव नारजि अमा लिरनाय दङ बेवहाय एसे बेखेवनो थाखाय खावलायबाय बेखौ नोंसोरनो संदों ना? औ माबोरै संखो बेयाव मा दङ ओरैनो? नारजिखौ रुग्रोबाय आरो रुनानै लाग्रोबाय ओमफ्राय साग्लिबाय ओमफ्राय बेदरखौ एवबाय ओमफ्राय बे नारजिखौ होसनबाय आरो बे न'आव संखायो ना संखायामोन? न'आव संखायो निस्सय बिथांमोना न'आवनो संखायोमोन आरो नारजि अमाजों खोब जाथावनाहै संनानै दिन्थिदों दसे समनि उनावहा आरोबाव दिन्थिबावगोन ओंख्रि गोबाब आरो नाथुर जुनाय माबायदि ओंख्रि गोबाब आरो नाथुर जुनाय जों मोनथिहोनो नाजानि बिखौ खेवलाय एसे बे समावहा आं केमेरामेनखौ दिन्थिनो खावलायबाय बेयावहा दङ लाफा माजों संदो बे ओंख्रि गोबाबा माजों लाफा नाथुर जुनाय बेयाव माने खारै ओमफ्राय खारैखौ होबाय दै होबाय लाफाखौबो होखाबाय ओमफ्राय एरग्लिबाय ओमफ्राय नाथुर जुनायखौ होबाय बेसेबांसो सम संनांगौ जायो बेसेबांसो सम नांगौ बेखौ संनायाव? बांद्राय गोबाव सम नाङा दसेनो जायो न' आधा घन्टा बिथांमोना ओंख्रि गोबाब आरो नाथुर जुनाय जों संनानै खोब मोजाङै संना दिन्थिदों बे समाव आरोबाव खोब गोमोथावना जों दिन्थिबावनो नाजागोन बेयो मा बुस्थु ओरैनो हांगारबो नुनाय जादों बेयाव खारैखौ माने बेयाव सरदों खारै सरनायखौबो दिन्थिनो मोन्दों बे बथलावबो खारै दं दा जोंहा आरोबाव खोब गोमोथावनाया जाहैबाय जोंहा बेयावहा जौ गोरान होननानै लिरनाय दङ थारैनो जौ गोरान नंगौना नङा जों मिथिनो लानि बे मा बुस्थु ओरैनो जौ गोरान लिरनाय दङ जौ गोरान नोंसोरनो बानायनाय नामा बेखौ? जों बानायनाय नङा बानायाखै दा बेखौ जौ गोरानखौ माबोरै बानायो मिथियोना मिथिया? मिथियोना देलाय एसे बुंलाय माबोरैहाय बानायो? जौ गोरानखौ सिगाङावहाय माइरं माबाग्रोनानै जुमाय संगोरो ओमफ्राय जुमाय संखांनानै बेखौहाय बिदिनो सप्तानै दोननानै बेखौ एमाव फुननानैहाय बेखौ दोआव सोनानै दोनो ओमफ्राय बिदै गयोबा बेवहाय दै सोमनानै बेखौ मावनाय जायो बिथाङा गाव लोङाब्लाबो बानायाखैब्लाबो बिथांमोना जेराव बर' न'खराव गोबाङानो जौ सेरेब सावनानै न'खर सामलायनायबो दङ बेखायनो जोंनि बर' माखासे लाइमोनफोराबो आगु रोंगौथि दङ दा बेयावहा जों जौ गिसि नुदों जौ गिसि ना बियो? बेखौबो नोंसोरसो बानायना लाबोदों ओरैनो लाना दिन्थिफुंनो लाना फैदों? लानानै दिन्थिनाय बे समावहा बिथांमोना बे जौ गिसिखौबो जोंनि बर'नि गेजेराव जानाय आदारनि गेजेराव मा सोलियो मा आदारा दोरोङारि सोलिगासिनो थाबाय थायो बेखौ लानानै बिथांमोना दिनै दिन्थिफुं हाबाफारि लादों जौ लाबोयो होननानै जे जौ गिसि लाबोयो होनना बिथांमोना लोंनो लाबोदों बे नङा बेयावहा क'क्राझार गार्लस कलेजावहा दिन्थिफुंनो जाय सिगाङावनो आं बुंखादों जे थामथि बर' दोरोङारि जानाय लोंनाय माने बेयाव जानाय लोंनाया गासैबो बर'निल' आंगो बर'निल' बेखौ दिन्थिफुंनो बिथांमोना बे हाबाफारिखौ लादों नेक्स्ट जों आरोबाव जों गुबुन आयदाथिं थांनि दा बिथांमोनाबो गोलाव जानायनि दङ गोबां जानाय मुवा बेसादफोरखौ बेयावहा संनानै साखाफारा खालामना लाखिदों बेयो मा ओंख्रि बियो? थालिर फस्लाजों अमाजों होनना फोरमायदों मारै सङो एसे बुंनो हागोन नामा? बेखौ अमाखौ एवग्रोबाय ओमफ्राय एसे एवग्रोनानै थालिर फस्लाखौ होबाय ओमफ्राय होनानै बिदिनो फोमोनबाय ओमफ्राय एसे मोनहां जाबा बिदैखौ होबाय ओमफ्राय बिदैखौ होनानै एसे फोमोनबावबाय दुन्दिया होबाय जाबाय नोंथांमोननि बे ओंखाम ओंख्रि संनाया बिनो फार्स्ट ना न'आव संखायो नोंसोरो? संखायो न'आव रोंखायोना रोंखाया ओंखाम ओंख्रि संनो? रोंखायो औ निस्सय बिथांमोना ओंखाम ओंख्रिखौ न'आव खोब संखायो आरो रोंखायो होनना फोरमायदों बियो मा ओंख्रि आरोलाय? अनला आरो एम्फौ माबोरै संदों बेखौ? बाहाय फार्स्टआव माइरंखौ सोमनानै लाग्रोबाय ओमफ्राय माइरंखौ देबाय ओमफ्राय बिनि उनाव एम्फौखौ एवनानै लाग्रोबाय एम्फौखौ एवनायनि उनाव एसे एवदबग्रोनानै लायो आरो ओमफ्राय बिनि उनाव बस'नानै सुनानै एवनानै लाग्रोबाय ओमफ्राय दै होनानै गोदौ होनानै अनखौ हरबाय ओमफ्राय खारै होबाय दुन्दिया होबाय मोनबाय निस्सय गोबां लाइमोनफोरानो एम्फौखौ जानो नागिरा दा नोंसोरो जायोना जाया एम्फौ? जायो निस्सय जायोनो बिथांमोना बिनि उनावहा बेयावहा लिरनाय दङ मैथा आरो ना मारै संदों मा मैथा आरो बेयो? मैथा नाखौहाय सिगां नाखौ मोननै थायो मैथा गोखै बेयो मैथा गोखै ओमफ्राय सिगाङो बेखौ नाखौ एवनानै लाग्रोबाय नाखौ एवनानै लाखांनायनि उनावहाय खांनानै दोननानै नाखौ ओमफ्राय मैथाखौहाय हरनानै थाव होनानै आरो ओमफ्राय मैथाखौ एरग्लिनानै दै होबाय ओमफ्राय ना हरबाय गोदौ होबाय मोनबाय
ओरैनो न'आव संखानो रोंना रोङा संखायो संखायोना निस्सय बिथाङा संखायो होनना बुंदों बिथांमोना संनाबो लाबोखादों आरो बिनि उनाव जों माइब्रा दाखुरा माइब्रा ओंखामखौ नुबोदोंमोन जों नाथाय माइब्रा दाखुरा आंबो गिबि खेब खोनादों दा माबायदि माइब्रा दाखुरा बेखौ माइब्रा दाखुराखौहाय सिगां माइब्राखौहाय बिदिनो हरावबा बेनि 2 आवार्ससो सिगां सोमनानै दोनग्रोबाय संनायनि बेनि उनावहाय हराव सोमनानै दोनबा साबसिन जायो आरो ओमफ्राय सोमखांनायनि उनावहाय बेखौ सारायाव थाव एसे होनानै सारायखौ गुदुं खालामनानै थाव एसे होनानै बेखौहाय सङो ओमफ्राय संनानै दै एसे एसे सारस्रिनानै सङो आरो ओमफ्राय जेला बेयोहाय मोजां गुरै मोनलाङो होमबा बेखौहाय खाङो अके बे समावहा माइब्रा दाखुरा ओंखाम बायदि बायदि सबायजों दाउ बेफोरखौ जों आंगो बर'नि न'आवहा नुनो मोनखायो आरो नारजि ना बेफोरखौबो जों सिगाङाव मोनबोखाबाय आरो बेयावबो दं अनला दाउ लाइजों अमा एवनाय आरो लाइजों अमा एवनाय दा बेफोरखौ जों एसे मिथिबावनो नाजानि दा बेयाव मा मा ओंख्रि संदों आरो मारै मारै संखो बेयाव अनलाजों दाउजों नों संनाय ना सोरबा संनानैसो हरखो आं संदों न'आव संखायो ना बेयावनो फार्स्ट टाइम संखायो न'आवहाय मारै मारै संखो बुंलायसै बेखौहाय दाउखौ एवग्रोनानै ओमफ्राय दै होसननानै ओमफ्राय अनलाखौ होनानै दसे माबानानै मस्ला मस्लि होनानै दुन्दिया होनानै फोमोननाय जादों बे समाव जों नोंथांमोनखौ गोबां बर'नि दोरोङारि जानाय आदार मुवाखौ दिन्थिबाय जों फारफ्रोमथिंबो आरोबाव जों दिन्थिनो नाजागोन थालिर फस्ला अमा बेखौ जों सिगाङावनो दिन्थिबोनाय जादों लाइ मैद्रु साम' एवनाय साम' एवनायखौ जों मोनबोआखैमोन दा साम' एवनाय सोर एवदोंमोन आंसो एवदों बेनो फार्स्ट टाइम नामा एवनाया न'आव संखायो ना न'आव संखायो दा माबोरै संखो एसे बेखेवनानै दिन्थि बे समाव केमेरा पार्सनखौ दिन्थिनो सानबाय बेयाव साम'बो नुनाय जादों दा माबोरै संखो बेखौ माबोरै खालामनानै संनांगौ जायो आं बायनानै लाबोबाय ओमफ्राय सायबाय दानबाय ओमफ्राय मानजिनानै एवबाय मा होखो बेयाव एवनायाव थाव ओमफ्राय सामब्राम पियास ओमफ्राय सामब्राम गुफुर ओमफ्राय मस्ला मस्लि देनानै होदों नों जायोना जाया साम'खौ जायो बिथाङा संग्राया जाखायो जायो होनना बुंदों उसुमै ना गोरान आंबो मिथिया बेखौ उसुमै ना गोरान माबायदि उसुमै गोरान जों मिथिना लानि मा ओंख्रिजों माजों संनाय जादों बेखौ उसुमै ना गोरान जोग्लावरि मानिमुनि मैगं सोर संदोंमोन नों संदोंमोन माबोरै संखो बेखौ सिगाङाव ना गोरानखौ एवनानै लाग्रोनानै उनाव ना गोरान खांनानै दोननानै सामब्राम बानलुखौ एवनानै बे उसुमैखौ होसननानै एसे एवनानै ना गोरान होनानै दै होनानै मोनो उसुमै ना गोरानखौ नोंथांमोननो जों दिन्थिबाय खामब्रेंगा खांख्राइ ओंख्रि संनाय बेवहाय नुदों जों दिन्थिनो खावलायबाय खामब्रेंगाजों खांख्राइजों संनाय जादों जों आरो गुबुन बेलायाव थाङो जोङो बे समावहा आरोबाव जों नुना मोनदों खुमब्राजों दाउजों संनाय आरो बेयावहा जौ बिदै जों जौ गिसि जौ गोरानखौ मोनबाय दा जौ बिदै बे मानि जौ बिदै ओरैनो माइब्रानि माबोरै सङो बानाय मिथियोना बेखौ फार्स्टआवहाय माइब्राखौथ' संग्रोबाय संनानै उनाव बेखौ सोनानै दोननानै ओमफ्राय बिदिनो गोबावनि उनाव बे बिदै ओंखारबा बेखौ बिदैखौ बरननाय जायो ओरैनो सानबेसेसोनि जौ बियो एसे गोबावनि दान मोनथाम मोनब्रैसोनि जौ बिदै होनना बुंदों बेयाव माइब्रा माइरंजों दिहुनजानाय जौ बिदै जेराव बर'नि आंगोथार जायखिजाया फोरबोआवहा बर'नि आंगो हिसाबै बाहायो दा बेयावहा नाफाम होनबाबो जोंनि बर' हारि माहारिया गासैबो मिथियो थारुनजों दाउ बेखौबो जोंनि बर' माहारिनि गेजेरावनो अरायसम जाबाय थानाय जायो मानो होनबा बिथांमोना दिनैनि फोरबो गुबै फालिनायानो जाबाय बर' दोरोङारि जानाय आदार दिन्थिफुंनाय दा बेयावहा नों आं न'आव संनाय बायदिनो फरायसुलि बिथांमोना क'क्राझार गार्लस कलेजनि फरायसालि बिथांमोना बेफोरबायदि हाबाफारि लानाया मोनसे मेहेरगोनां हाबाफारि होनना बुंनो हागोन बेयावहा गोबां नारजि अमा नाफाम थास' बिसं ना गोरान गुमा गोथाव होनना बुङो जों गुमा गोथावखौ जों जोबथा दिन्थिनो नाजानि जों बेखौ एसे दिन्थिनो थाखाय खावलायबाय बेयो मा दं ओरैनो बाथोन नुना मोन्दों बेयाव जों बाथोन होनना बुङो सरासनस्रायै गुमा आरो गुमा गोथाव बानलु दुन्दिया सामब्राम बिलाइ सामब्राम गुफुर बहानिफ्राय हमना लाबोखो बे गुमा गोथावखौ माइ हानायाव नोंसोरनो हमहैनाय ना दुब्लियाव मोनो माइ हायोब्ला मारै बाथोन खालामखो बेखौहाय बेनाव गां थायो नालाय गांखौहाय फुनानै बिनि आथिं ससेखौहाय गारनानै थाव होआलासिनो साराय गुदुङावहाय एवनाय जायो ओमफ्राय फानलुखौ थाव होनानैबो एवजायो बा होआलासिनो साराय गुदुङाव होजायो ओमफ्राय दुन्दिया सामब्राम बिलाइ होबाय बेखौ एवनानै जास्ट बाथोन देबाय बेनो आरो गुमा गोथाव बाथोन
नोंथांमोना बेनो फार्स्ट टाइम ना न'आव मावखायो बेफोरबायदि हाबाफारिखौ न'आव जानाय जाखायो न'आव मावनाय रोङोना रोङा जाखायो बेफोर खामानिखौ रोङो ना बेयावल' दिन्थिदों रोङो नोंगौ माबाया जाहैबाय बियो माबा जोंनि बिथाङा सासे बर'नि गेजेराव जाखांफुहांनाय एक्ट्रिस होनना बुंनांगोन महरगिरि बिथाङा दालमिया सिमेन्टआव रल लादोंमोन मेन रलखौ लादोंमोन नामा दालमिया सिमेन्टआव खोब मुंदांखा जेरावहा दालमिया सिमेन्ट दामनाय लोगो लोगोनो मानसिफोरनि गोसो मोदोम देहा मोसानो गोसो जायो बै मेथाइआव बिथाङा मेन रल लादोंमोन एक्ट्रिस नोंथांमोना नुनो मोनदों बे केमेरा पार्सनखौ आं मोजाङै दिन्थिनो थाखाय खावलायबाय बे क'क्राझार गार्लस कलेजनिफ्रायनो दालमिया सिमेन्टनि मेन एक्ट्रिसआवहा बाहागो मोन्दोंमोन दा नोंथांमोना बेयावहा खोब खाबु हिसाबै नुनो मोनबाय जोंहा जोबथायाव दाउदै बिदैखौ माबोरै संदों जों दिन्थिनो नाजानि दाउदै माने बिदै ओंख्रि संनाय दाउ बिदै हाग्रानि मैगं थाइगं उसुमै जारु बुलि होनानै माबायो आरो सङो नोंनो संनाय ना औ जों संनाय औ संखायो बे समावहा बिथांमोना न'आवबो संखायो आरो बे संखानायखौ लानानै गावसोर माबायदि रोंगौथि दङ मा हाबाफारिखौ लानाय बर'नि मा दोरोङारिखौ रोंगौथि दङ बिथांमोना बे दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों थामथि दोरोङारि बर'नि आदार दिन्थिफुंनायाव बिथांमोना बाहागो लादों क'क्राझार गार्लस कलेजनिफ्राय आं बड'लेण्ड बुब्लिनि राजिब बसुमतारी